Tweet. Tweet. Maray. Maray jabulai. Tweet. Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि रजे अफिसियेल चेनेलाव गासिखौबो बरनाय थाबाय। नोंथांमोना साननो हागौ मानो भिडिअ हगारथाराखै होननानै। आं मोनसे समनि आंखालाव भिडिअ हगारथ'नो हायाखैमोन। जोंनि जायगायावनो जादों बे फुजाया माजरबारि सेङाजान होननाय जायगायाव। नैबे दाखालि जानानै थांनाय राज फुजानि भिडिअखौनो आपल'ड होनो हायाखैमोन लोगोफोर। जियानो जादोला जाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड नायलांदो भिडिअखौ जोबजासिम। Yang dari kesegaran dari ras fुजायाव 3 बोसोर जाबाय गाइस लकडाउननि सिगाङाव ras फुजा मोनसे गिदिर जानायखौ बायदोंमोन आं 60 लादोंमोन। असली है क्या? असली ना नकली? नकली है लेकिन असली का जैसे लग रहा है ना। नकली है? हाँ हमारे जिंदा आएगा, मरेगा नहीं। मरेगा। Maday, जों मादै दांगो बेरायदों आरोना। नै एक्स'नो गाइस नायदो। साप्लेटफोरा Mana kan menang lang gitu. Hey. Extra.
लोगोनि बिमादै गाइस लोगोआ बिमादै जायो नालाय आंबो मादै जायो Boleh free malu guys ya nih guys. Ayo, kita nang ya tuh mana? माबायाव इउटिउब चेनेल बयखौबो फुरा हरनाय जाबाय दिनै जादों जोंना माबायाव माजरबारियाव माने जोंना इयाव 3000 माजरबारियाव आरोना गाइस रासबो जादों बिरादनो ओमफ्राय नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ जायगाफोरखौ खिथाखाबाय एसे एनै नायदो माबायदि ओंखायनो गाइस नै गिलासाव जोंना लाइक शेयार खालाम अननानै बर'जों बर' बयखौबो हेल्प खालामनांगौ बेनो आरो खोथाया जाय नायनो गोसो फैबानो जाबाय बिराद बरिया जादों गाइस बिराद मानसि नै खेलाव जोंनियाव मार केमेरा लानायखौसो हादिया